हेलौ लोगोफोर, दिनै बे आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायनो थाग्रोबाय। दिनै आङो नै खामानि मावनो नागिरदों। दिनै जेरावबो थांनाय जायैखाय दिनै न'आवनो गय फुलिफोर हाग्राफोर फुलाबायनो नागिरदों आरो। ओरैनो बरिं थानो बायोना न'आवबो, माथो खालामना थानो, एसे खामानि मावलाबायनोसै। दिनै गय फुलिफोर फुनांसिगोन। गय फुलिफ्राबो बिराद बुरजा दङ, हाग्रा जाजोब्बाय आरोना। दा लास्ट फुस्रांनांगौसै, नङाबा हाग्रा अभार जाबा गया देरनाय नङाना। नायदो लोगोफोर, साइड फारनै दङ गय फुलिया। खमावबो बे साइडजों 4,500 दं आरोना, आरो बेजों 2,000 नङाबा 1,500 दङ साइड फारसेजों। नायदो लोगोफोर, नायलांदो नै लोगोफोर, बेजोंबो दं नै, आरो बैहाबो दङ। बैयानो दिन्थिनो आं खासि लानानै दिनै न'आव खामानि मावबाय, जेरावबो थांनाय जायाखैना। बेनोथ' बेजोंनो एसे खमसिन आरो नै बेजोंनो एसे बांसिन। पुरा गय फुलि गोजा आरोना बेयो। नै लोगोफोर नायदो, गय फुलि देग्लाय खासिया खालामनायनि गोजा, बेबो बिराद मोजां जाबाय। नायलांदो लोगोफोर, माबायदि नुखो नै। दिनैहाय बेखौनो न'आवहाय जेरावबो थांनाय जायाखै आरो जेरावबो जेबो खामानि मावनाय जायाखैना, बेखायनो न'नि बे गय फुलि हाग्राखौनो ओरैनो थास्लायस्लाय होननानै न'आव मावलाबायबाय। नायदो लोगोफोर, एसे हाग्रा गोजौ गोजौ जाबाय आरोना। हाग्राया गोजौ गोजौ, बिफां गोजौ गोजौबाबो एसे गेसें आरो। बे ओरैनो मा बिफां होनो बेखौ, बानलु बिफां ना मा होनो, बे गोजौ गोजौ जाबाय। आरो ओरैनो नायदो लोगोफोर, देग्लाय खासिया खालामसि गायजासिगोन आरो। नै बिराद गोजौ गोजौ जाबाय, खालमासि गायजाहैजोबगोन बियो लोगोफोरनो। माबायदि नुखो नायदो लोगोफोर। देग्लाय हजों हरैजाय जोंना एसे हालानो नङाबो गायहैगोन देग्लाय। आरो सोरबाफोर बायनो गोसोब्ला माला लाबानो जाबाय, कुन्टेल लाबानो जाबाय लोगोफोर। उनावहाय सिजोनाव बायनो गोसोब्ला आंनि चेनेलावनो आं दिन्थिबाय थाखागोन। कमेन्टफोर हरदो, बायनो गोसोब्ला सोंहरदो। आरो नै लोगोफोर, ख्रिस्टमासाव जानोबो हांसोबो दंखायो जोंहा, हांसो। बोरमा मानै दङ, बेबो मासे। हांसोआबो नै लोगोफोर दंखायो, ख्रिस्टमासाव लागायनाबो जानाया। नै बेलाय हांसो। आरो नै अमा। ओइ जासुलाफोर मा नेदों नोंसोरो? दावसि थानायखौ नेदों ना मानसिफ्रा, हा? आरो नै लोगोफोर, बेयावहाय जोंहा दाउ सेना होनो बेखौ। नै लोगोफोर नायदो, जा किउट किउटथार, बिराद मोजां मोजां, समायना समायनाथार। बिमाखौ नुखो, बिमा दंमोन। मानसि बिराद गोमोन जाबाय आरोना बिसोरो, गोरलैयैनो मानसि थाफाया नालाय। देरबावगोन। नाङा र' आं नोंसोरखौ देखायनो दै। बिराद समायना समायना जोंहा।
लोगोफोर नै दाउ सेना होनो बेखौ एसे गिदिर देरहो दे सिङाव हाबफिनदो सिङाव हाबदो बबेबा जायगाफ्राव बेरायनो दं नामासोलाय मा थांखो बिदिबा लोगोफोर आं दान्दिसे खामानि मावहैफिननोसै आरो दा बे दाउ सेना बिमाखौ दा देखायगोन आं एसे खामानि मावखांनानै दसे रेस्ट लानोसै नै फासि लाना ओंखारफिनलायबाय लागावनोसैलाय बिदिब्ला खामानि मावनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं एसे खामानि दायोथ' हाग्राखौ फुखांबाय लोगोफोर नै दुगैनोसै आरो दुगैनानै बिदिनो दान्दिसे दखानफोराव बेरायनोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट बेल आइकनखौबो दाबायदो मोजां मोनथारदोंब्ला दाबायनोबा बांसिनब्लाबो बे गोजा नाम्बार लिरनायाव साबस्क्राइब लिरनायाव प्रेस होना होदो आरो लोगोफोर बेबायदिनो आं नोंथांनि सिगाङाव गोदान भिडिअफोर मोजांथार भिडिअफोर लाबोनो हानाय बायदि लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय एसेनोसै भिडिअआ बाय।